हेलो गाइस, नोंथांमोना माबोरै दङ? आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैदों। आं नोंथांनि दिनै भिडिअ बानायबाय। लाजिनाय मोन्दों गयबारनै अखा बोथोर दा आरो जेबो खालामनो हाया, बोरावबो थांनो हाया। अखा बोथोर अखा हथा जाबाय आरोना, बोरावबो थांनो हाया, न'आवनो थाबाय था गोदाव सोराव। बेखायनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ बानायबाय। जोंना एग्जाम जोबनायखाय बिराद गोदाव सोराव मोनबायलै। मा खालामगोन मा मागोन भिडिअखौनो बानायलाबायो नोंथांमोनजों एसे इन्जय खालामनो थाखाय, ना मा बुङो? गिबि खेब फार्स्ट ब्लग बानायनायाव बयबो गोसोखौ गोनो गोथो मोनखायो। आदसा नोंथांमोना गोनो गोथो जादों होननानै मिथिखागोन, मानोना फार्स्ट ब्लगाव बिदिबो जाखायो। आदसा नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था बेबायदिनो, अब्लासो आं इयुनाव जौगालांनो हागोन। नोंथांमोननि सापर्ट मोनब्लासो आं नोंथांमोननि गेजेराव मोजां मोजां भिडिअ लाना फैनो हागोन। आदसा नोंथांमोननि गेजेराव आं मा बुंगोन मा मागोन मोनसिगोन, मानोना फार्स्ट ब्लगाव आं उनावलागै एक्सपिरियेन्स मोनलांनो हागोन। बेफोरबायदिनो भिडिअ बानाय नोंथांमोना सापर्ट होलांबाय थायोब्ला। मानसिया फरायनायजोंल' मोनजाया, बेखायनो माबा मोनसे लाइन लानो गोनां जायो। आदसा नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था। बेफोरबायदिनो आं नोंथांमोननि गेजेराव मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन। आंनि बे फार्स्ट ब्लगाव नोंथांमोना माबोरै मोनदों भिडिअखौ? जिउआव जों दावगालांनो थाखाय माबा नङा माबा मोनसे खालामथारनांगोन। थाखा नांगौ, थाखाब्लासो दाना गार्लफ्रेन्डबो मोनो मालाय। थाखा थाब्लानो गासैखौबो मोनजोबो। गार्लफ्रेन्ड फार्स्ट, थाखा नङाब्ला आरो जेबो जाया आरो दानि जुगाव। गार्लफ्रेन्डआथ' बाथो, जायखिजाया माबा मोनसे खामानि मावनोब्लाबो नोंथाङा फैसा नङाब्ला हाया। गिबि खेब फैसा नांग्रोगोन आरोना नोंथांनो। फैसा थाब्लासो गासैबो खामानियावनो जाजोबगोन। नोंथाङा माबा मोनसे खामानि मावनो लाबाबो खामानिखौ मावनो हानाय नङा फैसा गैयाब्ला। बेखायनो फैसाखौ जों गिबि खेब खामायग्रोना लानांगोन। आजिखालिथ' बुंनाङा आरोना, फिसा बैसोआवनो हाबा जानानै उनाव फैसा थाखा गैया, मा खालामनो मा मानो फस्थायनांदों उनाव। मबाइलानो जाजोब्बाय आरोना, मबाइलनि थाखायनो बेफोरबायदि हालोदाव जानानै दङ। मबाइला मोजांबो, गाज्रि खामानियाव बाहायबा गाज्रि जालांगोन, मोजां खामानियाव बाहायबा मोजां जालांगोन। नोंनि बाहायनायनि सायावसो सोनारगोन। मानोना नोंथाङा बे मबाइलखौ मोजाङै बाहायनो रोंबा मबाइला मोजां जागोन, आरो गाज्रि बाहायनो आखायाव लादोंबा नों गाज्रि जालांगोन। मबाइलखौ नांगौबो जोंनो, मानि थाखाय होनोब्ला माबा मोनसे जों खामानि मावनो लाबाथाय आरो बबावबा थांनोब्ला, खबर लानोब्ला, मानसिखौ हेल्प खालामनोब्ला मबाइलनिबो गोनांथि जायो। मबाइलखौ जों बाहायनांगौ, बाहायनायालाय मोजां खामानियाव बाहायनांगौ, अब्लासो मोजां जालांगोन। मानोना इयुनाव नोंथाङा बे मबाइलजोंनो गोजौ थाखोसिम जौगालांनो हागोन आरोना। मबाइलाबो मोजां खामानियाव होयो आरो गाज्रि खामानियाव बाहायबा गाज्रि जालांगोन। नोंथाङा एसे साननानै नायदो, माबायदि नोंथाङा मबाइलखौ बाहायब्ला गाज्रि जायो ना मोजां जायो, नोंथाङानो मिथिगौ। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बारा बाथ्रा बुंला, मानोना फार्स्ट ब्लगाव आं नोंथांमोननि गेजेराव मोजां बुजायना होनो हायाखै। फार्स्ट ब्लगखाय फार्स्ट मोखां खिथिनानै बाथ्रा बुंनो नाजादों नालाय, बेखायनो बाथ्राया गवा जादों। मानोना इयुनाव एक्सपिरियेन्स मोनलांबा बेफोरबायदिनो गलांनो हागोन। आरो नोंथांमोना सापर्ट होयोब्ला आं बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन। मोजां मोजां भिडिअ, जायगा दिन्थिनाय, बबा थांनाय, आरो नोंथांमोननि गेजेराव माबा मोनसे दिन्थिनो आखायाव लागोन। नोंथांमोना सापर्टल' खालामलांबाय था। दिनैनि भिडिअआ बेसेयावनो फोजोबनाय जागोन। उनाव फैफिनसिगोन। मानो होनोबा दिनै हारसिं गोदाव सोराव मोननायखाय बेफोरबायदिनो भिडिअ बानायलांबाय थादों। ओरैनो गोदाव सोराव, दा आरो एग्जामबो जोब्बाय जोंनिया, मा खालामगोन मा मागोन ओरैनो आरोना। बेफोरबायदि भिडिअ खालामनानै नोंथांमोनजों दसे सम इन्जय लादों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो, बा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आरो लोगोसे हायोबा लोगोफोरनो सेयार खालामना हो। फार्स्ट ब्लग नालाय बिथांमोना मोजां मोनाबो जानो हागौ। बेखायनो नोंथांमोना जाय भिडिअ नायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक होना थांदो। बास, अब्लानो आंनि गोसोनिफ्राय मोनसे साबायखर बावनाय जाबाय। आजिखालिना सेंग्राफोरा भिडिअ बानायब्ला सेंग्राफोरखौ बारा सापर्ट खालामा बायदि मोनदों आं। सिख्लाफोरा मा बुंनो आरो, सिख्लाफोरा बाय एसे भिडिअ मोजां नङा, गाज्रियानो जा माबायानो जा, एसे भिडिअ बानायब्लानो बिसोरनिया ग्र' जालाङो आरोना। सेंग्राफोरखौ सापर्ट खालामा बायदि मोनदों आं एसे बारा।
माने खम आरोना खामो खामनायालाय एसे खामो माने सिख्लाफोरा जा मोनसे भिडिअ बानायो अब्ला माने सेंग्राफोरा बांसिन लाइक शेयार आरो खालामो आरोना माने सिख्लाफोरखौ बांसिन सापर्ट खालामो आरोना सेंग्राफोरखौ माने सेंग्राजों सेंग्रा माने सापर्ट होलायलाया आरोना बेफोरबायदिनो सापर्ट होलायाबा बहा जानोना सापर्ट होलायब्लासो बर'आ जौगागोन माने बर'जों बर' गावबा गावनो एना एनिबा बोरै जानो माने सापर्ट होलायनांगोन माने गावबा गाव जाबा जाया ओंखायनो जों खौसे जानांगोन जों बयबो बर'आनो बर'जों सापर्ट खालामनांगोन गुबुन हारियाथ' जोंखौ सापर्ट खालामखाया बेखायनो जों बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगोन बेखायनो जों खौसे जा बर'फोर आन्था माने गुबुन हारिया नोंजों खौसे जाया माने नोंजों सुथुरसो जागोन सुथुर माने नोंनि एगेन्स्टआव थागोन बर'फोरदों माने गुबुन हारिनि मानसिफ्रा बेनिखायनो जों बर'फोरा खौसे जाबासो जों बर' हारिया गोजौ थाखोआव थांना थानो हागोन मानोना जों ओरैबादि डाउनाव दोङो माने गुबुन हारिनि माने जोंनि बर' हारिया दाबो जौगाजोबाखै आरोना जौगानाया एसे एनै जौगाबाय दाबो माने पुरा जौगाजोबाखै उनाव जौगागोन माने जों खौसे जायोब्ला माने जौगालांगोन उनाव लासैनो जौगालांगोन ओरैनो आरो आलदुं बालदुं माने जायाबाबो ना नोंथांमोननि गेजेराव आं दिनै ओरैनो माने जास्ट रायलायनो होननानै माने ओरैनो भिडिअ बानायदों आरोना गोदाव सोराव थानाय ओरैनो आरो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ बानायबाय बास मा नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामा सापर्ट खालामबासो आं नोंथांमोननि गेजेराव सानफ्रोमबो भिडिअ बानायगोन मानो होनना बुङोब्ला माने नोंथांमोननि अननाय मोनब्लासो माने आंबो जौगालांनो हागोन बेखायनो नोंथांमोना आंजों सापर्ट खालामलांबाय था अब्लासो माने आं सानफ्रोमबो भिडिअ बानायबाय थागोन जाहा न'खरावबो रावबो गैया दिनै आं हारसिं बेखायनो गोदाव सोराव मोननानै आं नोंथांमोननि गेजेराव दिनै भिडिअ बानायदों माने ओरैनो आरो आलदुं बालदुं माने जायाबाबो ना नोंथांमोननि गेजेराव आं दिनै ओरैनो माने जास्ट रायलायनो होननानै माने ओरैनो भिडिअ बानायदों आरोना गोदाव सोराव थानाय ओरैनो आरो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ बानायबाय बास मा नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबासो आं नोंथांमोननि गेजेराव सानफ्रोमबो भिडिअ बानायगोन मानो होनना बुङोब्ला माने नोंथांमोननि अननाय मोनब्लासो माने आंबो जौगालांनो हागोन बेखायनो नोंथांमोना आंजों सापर्ट खालामलांबाय था अब्लासो माने आं सानफ्रोमबो भिडिअ बानायबाय थागोन नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो बाय बाय